तो हे गाइस भिडियोखौ जोबजासिम नाय तो दिनैनि रस भिडियो जोबोद धामाका जागोन तो इसेल' नायनानैबा बुजिनाय नङा आरोना तो गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलां तो गासिबो लाइक शेयर कमेंट खालामबानो जाबाय तो आरो जुदि चैनेलाव गोदान फैदो चैनेलखौ सब्सक्राइब खालामबानो जाबाय आरोना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो बिदिब्ला बेयावनो डिस्क्लेमारखौ लागायनोसै ना चिरांनि सेंग्राफोर बे बिसोरनि समाय जाय नोगोरजिया थायो बेखौनो लागोन चल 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 ए गाड़ी स्टार्ट कर चल चप्पल छोड़ गया उदालगुरिनिया जाया नामा उदालगुरिनिया जानायबा थांजागौमोन उदालगुरिनिबा जायानो चिरांनिबासो जायो जुगावलाय बहा अरिजिनेल माल नुबावखो नोंलाय अरिजिन मोनलालै आंबो मिथिगौथ' जाखाजोबो नालाय दाना एडभान्सनो दाबायदियाव नोङो 100 जन सिख्लाखौ रिजेक्ट खालामबाबो अरिजिनेल माल मोना बे फाग्ला बिदिजों जायो आरे मोनाथ' आरो गासैबो रिजेक्ट गोजासो नोंबोथ' रिजेक्ट खोमा फाग्लाया गावानो साथाम साब्रैसो डुप्लिकेट खालामखांबाय बे नोंबोथ' डुप्लिकेट जाबायलै मोनथिदे दे आङो खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया जों दतमानि सिख्लाफोर नुवाखै मासि साइस साइस ए चुप सेंग्राफ्रासो जोंखौ गोसोथोआ चमाइलो रे उठा के बाल्टी मारेगा लोंनानै गल' गथ' जाना थायो सानैसो बिसोरखौ लानो हाया नामा क'क्राझारनाथ' सासेबो नायस'ना जोंखौ फेसबुकआ माबा डास्टबिन बायदिसो जाबायलै मोनथिबायना फेसबुक नायबानो माबा डास्टबिन बायदि माबा गोसो थोलायनाय गारलायनाय बयफ्रेन्ड बिलायनाय बेखौसोल' नुयो आरोना माने डास्टबिनसो जाबाय मा जायो जोंनाव मा गाज्रि दङ बे एंगलजों नायनानै जोंखौ एथ' गाज्रि नुयो नोंसोरो नुवाखै मासि साइस गोजा थाइजौ फिथाइखौ गोमोन सिलसिला मोजां नुना मा जानो सिङाव एम्फौ सुनाय थायो नालाय तो हे गाइस माने बे भिडियोखौ जास्ट फानि जास्ट ओरैनो कमेडि खालामबाय आरोना तो गासैबो भिडियोखौ लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय तो आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन तो गाइस दिनैनि भिडियो बेखिनियानोसै बाय बाय